फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ सो लोगोफोर लेटेस्ट आपडेट 31 मार्चनि दा फाइनाली नोंथांमोननि एसएससी कॉन्स्टेबल अफिशियल नोटिफिकेशन एसटी एससी ओबीसी इवार्ड कार्ड बेसेबां लांगोन सो बेनि सायाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ एन्ड बेनिफ्राय फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन सो बेनि सायाव जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो अफिशियल नोटिफिकेशन मा फैमारखो दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा चैनेलाव गोदानै फैदों बडो जब इनफोआव साबस्क्राइब खालामना ला सो बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो सो बिदिब्ला जों थांनि एसएससी नि अफिशियल वेबसाइटआव सो दाय लोगोफोर जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय 31 मार्चनि माखासे लेटेस्ट आपडेट फैदों नोंथांमोना नाय कनस्टेबलनि सोमोन्दै एसएससी नि अफिशियल नोटिफिकेशन रिलीज खालामबाय देन बेयाव दाखालि मोनसे जों अफिशियल नोटिस नायदोंमोन जेराव गोबां गोनो गोथो जादोंमोन आरो खायसे सानदों फेक नोटिफिकेशन आरो खायसे सानदों रियलखौनो सानदोंमोन सो जायफ्रा सिआरपीएफ नि अफिशियल वेबसाइटआव नायनो रोंदों नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जाबाय एसएससी आ फाइनाली अफिशियल नोटिस रिलीज खालामफिनबाय बेनो जाबाय अफिशियल वेबसाइटआव दा नोंथांमोननि PST एबा रानिंआ जागायसिगोन 15 एप्रिलाव सो बेखायनो थाबैनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनसिगोन बेनो जाबाय फाइनाल नोंथांमोननि एग्जामनि रिजाल्ट सो दायो नोंथांमोना जस्ट नेदो दा रिजाल्टआ बे सप्तायाव ओंखारगोन फर्स्ट उइकआवनो ओंखारगोन एप्रिलनि सो नोंथांमोना गाबोन मोननायनि चान्सेसा दङ एबा थाबैनो मोनसिगोन अफिशियल नोटिफिकेशन नोंथांमोना मोनफिनबावगोन रिजाल्टनि एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना अफिशियल वेबसाइट नोंथांमोना एडमिटखौहाय नैबेनिफ्रायसो हागोन बेनो जाबाय सिआरपीएफ नि अफिशियल वेबसाइटआव सो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन जेब्ला एक्टिभ जायो आं नोंथांमोना आपडेट लाबोखागोन एसएससी कनस्टेबलाव बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन सो बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना 35 प्लस मोननाय दङ सो नोंथांमोनाहाय फिजिकल चान्सआ दङ प्लास जुदि नर्मेलाइजआ जुदि 5 एबा 6 बारायोब्ला सो नोंथांमोना 40 जाहैगोन एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरा एसे खम काट अफ थांगोन जास्ट नोंथांमोना 30 प्लास थांनायनि चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ होगोन सो नोंथांमोना नर्मेलाइज जागोन एन्ड बेनिफ्राय पेपार लाइ पेपार एबा डेट लाइ डेट नोंथांमोना नर्मेलाइज जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बारायनानै सिआरपीएफआनो जा एसएसबीआनो जा आसाम राइफल जा जायखिजाया साख्रि मोनहैसिगोन सो फाइनाली नोंथांमोननिया जागायसिगोन बेनो जाबाय फिजिकल टेस्टआ सो 15 एप्रिलाव एन्ड बेनिफ्राय नटिस हिसाबै एसे उनाव जानो हागौ अब्लाबो जायखिजाया अल इन्डिया सो जागायसिगोन 15 एप्रिलनिफ्राय सो बेनोमोन नोंथांमोननि एसएससी कनस्टेबलनि लेटेस्ट आपडेट अफिशियल नोटिफिकेशन